मानगिदिर बर'लेण्ड बर' बाप्टिस्ट चार्च कन्वेन्शननि आफादगिरि एक्जिकिउटिभ सेक्रेटारि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दिनै बे जौसाङाव नुजाथिफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि लरेन्स इस्लारि फंबाय मानगिदिर रोनगोरा नार्जारि बिथां जोंनि बे जौसाङावनो आसामनि मन्त्रि मानगिदिर रिखान दैमारि फंबाय रिपेन दैमारि फंबाय मानगिदिर बिटिसिनि प्रिन्सिपल सेक्रेटारि रबिनसन मसारि बिथां दिनैनि बे कन्वेन्शननि बे गेवलां मेलाव इसोरनि बाथ्रा बुंनो लिंना लाबोजानाय मानगिदिर गाहाय बुंथिगिरि लोगोसे बेयाव नुजाथिफैनाय बिबिसिनि सिङाव थानाय गासैबो मण्डलिफोरनिनो दैदेनगिरि लोगोसे गासै मण्डलिफोरनिनो आंनि ख्रिस्ट थैजों बायजानाय बिब' बिनानाव बिदा फंबाय नोंथांमोन गिबियाव नोंथांमोन गासैनोबो आफा इसोरनि मुङै गाहाम हामग्लायनाय आरो अनसायनायखौ बावग्रोबाय आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जे थांनाय 27 जानुवारि खालि बर'फोरनि नांग्रा हान्जानि दैदेनगिरि असम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जि मोनसे सुक्ति जादों बियो नोंथांमोना साननो नाङा जे दैदेनगिरिफ्रा मोजाङै नांनाय नाजानाय थाखायसो जाफुंदों होननानै बे गासैबो जाफुंनाया इसोरनि आशीर्बाद आरो इसोर अननायावसो जादों आरो बेनिखायनो बे गासैबो साक्सेसनि थाखाय जों इसोरखौनो क्रेडिट होनांगोन बाख्नायनांगोन कारण थांनाय 15 बोसोर जों भारत सरकारजों सावरायदोंमोनब्लाबो भारत सरकारनि गोसोखौ जोंनि जेंना जोंनि आंखाल जोंनि असुबिदाफोरखौ सानखांनो थाखाय इसोरा गियान होनायखाय दिनै बिथांमोना बर'फोरनो जे आरो बर'फोरजों लोगोसे बर'लेण्ड ओनसोलाव जेसेबां जाति जनगोष्ठी थांनानै दं बिथांमोननि थाखाय बिथांमोननि असुबिदाफोरखौ बिसोरनि जेंनाफोरखौ बिथांमोननि आंखालखौ बोस्रांनांसिगौ होननानै सानखांनो गियान होबाय आरो आफा इसोरा बेखिनि गियान होनायखायसो दिनै बे खामानिखौ जों मावफुंनो हानाय जादों बेनिखायनो जों गिबियावनो आफा इसोरखौ धन्यबाद होनो साबायखर होनो आरो नोंथांमोनखौ साबायखर होदो थांनाय गोलाव समनि सोमावसारनायाव नोंथांमोना इसोरनि खाथियाव आरज गाबदोंमोन जाहाथे बे नांनाय नाजानाया जाफुंथों होननानै आरो बिनिबो फिन हिसाबै दिनै मोनबाय आरो बेखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आं एनडिबि प्रग्रेसिभनि जानानै साबायखर होदों आरो आरज खालामदों नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामबावदों जे जों जि सुक्तिनि गेजेरजों जि मोन्थाइफोरखौ मोनदों बे मोन्थाइ मोननायानो थोजासे नङा बा मोन्थाइ मोननायानो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु जिखिनिखौ मोनदों बेखौ जों बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामगोन गासै रायजो जानो थाखाय गासै जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय खामानियाव फैनाय माब्रैहाय जों इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेखौ इसोरनिफ्राय जों बोर मोनोबासो गियान मोनोबासो बाहायनो हागोन बेनिखायनो बेफोर गासैखौबो मोन्थाइखौ जाहाथे बाहायनो हायो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनो थाखाय नोंथांमोनखौबो खावलायबाय बे सम होनायनि थाखाय बिबिसिनि गासै दैदेनगिरि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन साफ्रोमखौबो साबायखर होनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोनथोंसै ख्रिस्ट'आ बाख्नायजाथों प्रेज द लर्ड बे समाव गिबियावनो बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि मानगोनां आफादगिरि
नेहाथारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय आसामनि मन्त्रि मानगोनां रिहन दैमारि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मानगोनां रबिनसन मुसाहारि आरो गासै गेस्ट स्पिकार जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि मानगोनां आफादगिरि गबिन्द बसुमतारी गाहाय नेहाथारि एस सानजारांजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि आरो बिटिसिनि एमसिएलए अपोजिशननि लिडार मानगोनां रोनगोरा नार्जारि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि बे जथुम्मायाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय फैनाय मानगोनां नोंथांमोन ख्रिस्ट' सिबियारि आरो ख्रिस्ट' सिबियारि नङै जेसेबां बेयाव ज' जाफैदों गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गिर्जा गौरां मिशन एनएलसिनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो आं गिबियावनो ख्रिस्ट'नि मुङाव बावहरग्रोदों माथाइनि 7 आरो 7आव माथाइनि 7 बालाबनि 7निफ्राय जोङो जेरै फरायब्ला मोनो नोंसोरो बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन नागिर अब्ला नोंसोरो मोनगोन दराव सौ अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन जोंबो सोमावसारग्रा आफादनिफ्राय थांनाय गोलाव समाव जोङो जोंनि गिर्जाफ्राव जों आर'ज हांख्रायदों गोबाङानो आर'ज खालामदों गोबाङानो फास्टिं प्रेयार थादों आरो बेनिखायनो जोंनि नाजानाय आरो इसोरनि आशीर्बादाव थामथि खेबनि बड'फोरनि जि एकर्ड बड'लेण्ड टेरिटरियेल जि काउन्सिल बे काउन्सिला गोबां जेंना जेंसि गोबां हेंथाफोरनि गेजेरावब्लाबो बियो इसोरनि आशीर्बादजों जादों होननानै जों फिल खालामो इसोरा बेनि थाखाय बाख्नाय जाथों एसे आगोलसो जोंनि मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंलांनाय बायदियैनो आंबो बे समाव खावलायबावनो सानदों एकर्डआ जाबाय नाथाय एकर्ड इमप्लिमेन्टेशनासो गोनांथार मोनसे हाबाफारि बिनिखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि आर'ज जोंनो नांगोन जाहाथे मुभमेन्ट ग्रुपनिफ्रायनो बे एकर्ड इमप्लिमेन्टेशनसिम जों खामानि मावलांनायनि सुजुग सुबिदा मोनो मानो होननानै बुङोबा एकर्डआव गोबां क्ल'जफोर दङ बिनि गाहायानो जाहैबाय बाउन्डारि एक्सटेनसन गहपुरसिम गुबुन गुबुन जायगाफोरसिम गोबां मानसिफ्रा आर'जआव दङ गोबां मानसिफ्रा फास्टिं प्रेयाराव दिनैबो दङ जेरैखि जाया खमसे खम बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि सोमावसारनायाव 1135 मुंख्लं जानाया बिनिनो 534 गहपुरनि बिनिखायनो बयबो लुबैदों बे बाउन्डारि एक्सटेनसना खमसे खम गहपुरसिम जेन सौहैयो बिनिखायनो दायो जि मेकानिजम बानायलायनाय जाबाय बे एकर्डआव बे मेकानिजमा जेन साक्सेसफुल जायो बिनि थाखाय बयबो जों आर'जआव गोसोखांनांगोन आरो बिनि अनगायैबो जेसेबां मावफुंजानांगौ दङ जे क्ल'जफ्राव हाबनानै थाबाय बे गासैबो जेन जाफुंसारो बिनि थाखाय जोंथ' नाजाखागोन नाथाय जोंनि नाजानाया मोनहास'आबो जानो हागौ बिनिखायनो जों लागारबो जों जायफ्रा इसोरखौ बिश्वास खालामो जोंनि सर्वेश्वरबा होननानै जों जाय सानो जों जायखौ बोलोग्रा इसोर होननानै सानो जाया माने गासैखौबो मावनानै होजोबनो हायो होननानै जों सानो बिनि खाथियाव जों जेन लागारबो आर'जआव जों गोसोखाङो बेखिनिखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एबा जोंनि जे सोमावसारग्रा जि हान्जा बे हान्जानिफ्राय फिन नोंथांमोनखौ आं बे खावलायबावबाय बयनोबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि सोमावसारग्रा आफादनिफ्राय ख्रिस्ट'नि गाहाम हामलायनाय बावहरनानै आंनि ग्रिटिंसखौ आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों